सोमखोर बेंगा हाबाब बहा लाबोखो मनायाव मा लाबोदों दे मेगना मेसेबग्रो आं मेगन मेसेबो मारैथो नुनांगौ दे ना प्लिज दे सोमखोर आं मानोबा नोंखौ आंनिफ्राय गोजानाव थांजानो गिदों मानसिनि जिउ माब्ला मा जायो रावबो बुंस' हाया दिनै दंब्ला गाबोन गैया नों जिंगा दासि आं अराय सम नोंनि खाथियावनो थाबाय थागोन सार जोंनि गामियाव सानैसो गाज्रि मानसि हाबफैदों गान्जा ड्राग्सनि फालांगिया बांलांनो हमदों नोंसोर सियर नमारदों ना 100% सियर सार बेफोरबायदि गाज्रि बेसादखौ मानो लायो नोंसोर सोर बेलाय नैबे गान्जा फाग्लानि सेराव गासिखौबो खेर बेदर खालामजोबगोन आं बोरो मानसि हमना लाबोदों होनना बुंनाया जिउनि गासिबो सानस्रिया सैथो जाया नों बेफोरखौ मा बुंदों आंखौ मानो रावबो बुजिनो नाजाया आं जा बाथ्रा बुङो थारखौनो बुङो हमना लाबो बिखौ बायफ्लेनाय गोसोआ रावखौबो गोजोनै संसार जाहोनो हाया